सोनामोन नै थुनथुलिया दिनैसो फैलायबाय भिडिअ खालामनोनो समा एसे फ्रि मोनथ'आ जादोंमोन अब्लाबो आङो सम फिसा बहननानैबाबो दिनै दसे लाना फैबाय आरोना लोगोफोर टाइमानो एसे प्रब्लेम जादोंलै भिडिअ बानायनायाव अब्लाबो आङो एसे ट्राइ खालामै लाना फैगोन आरोना लोगोफोर दा दसे बानायबाय दङ आङो बेखौनो होथ'नोसै दे लोगोफोर जाबाबो जायाबाबो नोंथांमोना बेखिनिखौनो नायथ'लायदोलाय एकदम सम मोनबानो आं कन्टिनिउ लाबोफिनलायगोन लोगोफोर दे होमबा ना बखिबाय थाथ'ला दिनै बेखिनिखौनो नायथ'लायदोलाय सोनामोन आंनि बुरायना गान्दो सिङाव आं फैसा दोनदोंमोन 2,000 मानि बहा थांखो बियो आब' नों डाइरेक्टलि आंखौ सिखाव हमदों नङासै आंलाय मा मिथिगौ आं मिथिगौ नोंनो खावखादो इयो नोंनि अनगा सोरथो लानो दिनै जोंहा न'आव रावबोथ' गैखाया आब' आंखौल' दाय होनानै जायालै जोंहा न'आव बिलाइ बाजै दङ ना बेखौलाय मानो जेबो बुङा आंखौसो लादोंबा गोख्रै दिहुनना हरफिन नङाबा मोजां जानाय नङा आंहा बेसे खस्थ' खालामना जमा खालामदों आरो नोंहा खावनानै लांदों आं लाङाखै बुंखाबायना आब' आं मिथिया नोंसो अबाव गावनो बावलाबायबायदां दोनलाबायनानै आंखौसो दाय हमलायबाय नुबाय नावरायना बेबायदि आखला थिग नङा गथ' मोजां सोलोंबा सोलों आखलखौ खावनायखौ सुरु खालामफिननो नामा नोंलाय फैसाया हरफिन गोख्रै लादोंबा आंबो बेसे बुंनांगौ आब' आं लायाखै आं मिथिया लामाराखैथ' बोरैबा जुदि नों लादों आं मिथियोना गनाय नङा गथ' दाइल' फोनांबाय थानो नागिरो आंखौ दिनै आं जेबोखौनो खालामाबाबो देनां गावनि फिसायखौबो सिखावसो हमगोन खोमाहाय आब' नोङो नों बायदिथ' जाया मिथिबायना नोंसो सिखाव आरो नोंनि आखलखौथ' बुंनोनो थांनो नांखाला ओरैबायदि गाज्रि जाखाबाय आरो लक्ष्मणा आंखौ अनखायोसो जानला मानला नङा बियो जोंहा मोजांसो सोलिगोन बा आब' बा लक्ष्मणखौ दानो सिमां नुखाबायनि नोङो ओरैबायदि दाबो हाबायानो जायाखै आब' आरो नों सिमांखौ गिदिर नुदों थोस जाम्बिनो आरो लक्ष्मणा आदायाथ' नोंखौ मोजां मोनमारोना मोनमारा दिनै बा आब' बा मानिनांगोनलै नोंखौबो नुखायाखै लक्ष्मण बिमाया आंखौ बेसे अनो बे अननायजों मा लक्ष्मणाथ' अना गेरेन्थि गैयाना आब' नोंखौ बुंनाय मालाबा प्रप'ज खालामनाय नोंहा बेफोरजों मा नों गावबागाव लाइफआव सिरि था मानो सिरि थानोब्रा आब' नोंनि फसायनाय नालाय आंथ' नोंनि बिनानाव ना बेखायनो एसे एदावनांगोनबो बुंनांगोनबो नङा होमबा फसायोबालाय फसायोसै फसायाबाथ' मा बुंबावनो आं आब' बास जाबाय आं फैसा नागिरनि आरो जुदि नुदोंबा दिरुनखा दे आंनावथ' गैखायालै आंनाव थाइसेबो गैया आब' आं लायाखै बाजिनाव सों आब' बाजिनावबो आंनावथ' नों सोंबाय ना थालासि खालामजोब मोननाय नङा नोङो आन्दाजावथ' बेनो लाखादो इयो बेनो सिखावखा गथ'आ सिमाङा गोदैनि आब' उफ नाथाय दाख्लैहाय नों बासिबायसो नङाबाथ' नोंखौ आं मा खालामथिनगौमोन ना आब' बोरैबा बासिफ्लांनायखायसो साला मानसि लगायखानायाबो फैबावलायाखैसो आंनि खावसे फैसा जानानै थोस बिसोरनो खामानिखौ मोजां मावाखैलै आब'खौ थिखोनांगौ होनबाय हनै माबा मानसियानो फैयाखैलाय नै सासेल' बिदिजों बोरै जानो आब'आसो बारग'लाय लांबाय होखानो बाथावथाव फैसा लाबाय नालाय खामानिफोरखौ मोजां मावला मोनखाबाय नालाय फैसाफोरा बेखायनो लक्ष्मणाबो नोंखौ मोजां मोना खोमालै आब' मालाबा जुदि मिथियोना आं खुसिसो जाबावगोनलै नोंबो आंनि खुसिखौ नायनो हायाथ' आंबो नोंनि खुसिखौ नायनो हाया आब' अखाफोर बा दिनै सनालिखौ जोबोद साइस नुथारदोंब्रा जायख्लं हामानो बिदि नायबाय थाखो दे नों आंखौ मा नायनो मोनामोन नामा आङो बिदि नङालै आंखौ सोरबा नायबा आं बोरैबा मोनथारो आंहाथ' जेनेबा साइसबो नङा नालाय सोर बुंदोंब्रा नोंखौ साइस नङा होननानै आंनो बुंदोंना नों साइस दंब्रा एक्ट्रेसफोरनिफ्राय बांसिनसो साइससिनबाव नोङो गावहा ओरैनोसो बुंगारबायदां थगायलायो आया थगायाखैलै सनालि मानो थगायनो दे आङो ओमफ्राय जायख्लं खबरा माबोरै दङ खबरा एकदम बरियालै बरिया मानो मोनथिगौना नोङो सनालि मानो आरो नोंखौ फैनायनिफ्रायनो जोबोद हेपि नुदों हेपियाथ' जाखागोन ना न'आव फैनायनि खुसियानो आलदा जाखायो बेथ' नंगौ र' न'आव फैनायनि खुसियानो आलदा न औब्रा बिनिफ्राय आरो मोनसे खुसि दंबावोब्रा मा खुसिबा बैलाय सनालि आङो ना उरायनाखौ लोगो मोनदोंमोनब्रा दाख्लैहाय आयु उरायनाखौ लोगो मोनदों मोजां जादों सालिखौ ओमफ्राय आंनि फैसा लानायखौ ना 10,000 लादोंमोन ना बियो आङो 5,000 लानानै फैदोंलै दाख्लै नंमारगौ ओमफ्राय हरदों बियो हरनो मा हराबा खि गयो लाना फैथारदों आं मानसिखौनो हगारथाराखैना आयु हामथारदोंहाय फैनायालाय बियो दाख्लैनो फैदोंमोन गोबाव जाबाय मोनथिगौना जि गन्डगल जायख्लं
मानसियानो बियो बोरैबाखालै बेबायदि मानसिखौ गोजान जानानै मोजां जादों ने आंहा जायख्लं बे हामबाय दे खावसे फैसा 50%खौनो मोनबाय ने नोंनिखौबो बेखौ जै खेबसे लोगो मोननायाव हगार हरबाय मोनफिनखाला होनना मिथिखायोमोन ना आङो लाखिथाबनानै एकदमबारे बिनि पिसाखौनो गाराखै आङो ओमफ्रायसो बे हरथारनांदों जबरदस्ति इयो नंगौ औब्रा औ दे आरो जायखिजाया बेथ' नोंजों गैलाना मोजाङानो जाबाय दे जायख्लं बेफोरबायदि मानसिजों लोगोबो जाखानाङा नाथाय नोंसो जोबोद मोजांलै सनालि आंखौनो मोजां होननानै लाखाया जायख्लं मालायनि मोजां गाज्रिखौलाय माबा मा होनबावनो आङो जेनेबा नों बिदि नङाना उरायना बायदि उरायनाया नोंजों एथ' लोगो थेवबाबो बे नों बायदि नङा आरो नों उरायना बायदि नंखायालै नों जेरै दं बिदिनो थादे बेबायदि जानाङालै जागोन दे जायख्लं आं जानला मोनला गोसोआ बिदि सोलायलाबायग्रा नङाथ' जानो हागौ सनालि नोङो महराव बारा गैया थेवबाबो नोंनि गोसोआ जोबोद साफा मोजां आरोना आंथ' नोंखौ सिगां नायनोबो बारा मोजां मोनामोन नाथाय दायो नोंजों रायज्लायनो जोबोद मोजां मोनग्रासो जालांबाय आङो जेन'बा रायलायनो टाइम पास खालामलांनो मोजां मोनो आरोना बेनिफ्रायथ' दख'ना गाननायखाय दिनै जा साइज नुखादोंलै मानसिया सोमज्रोज्रो आरोना बांद्राय गोसोमथारबो नङा आरो गावहा नायबाय थाबावबाय आंखौ दिनै नोंखौ साइज नुदोंलै सनालि दख'ना गाननायजों जाबजों जा मोजां नुखादों उरायनानि खोथा सानफ्लांनानै ना गोसोआनो बोरैबा एकदम रागा जोंनो ओंखारदोंमोन नाथाय दायो नोंखौ नुफिननानै गोसोआ थाजिम मोनफिनलायबायलै नंगौ आयौ जायख्लङा दिनै बेफोरबायदि बुंलायदों आंखौ बे उरायनायाबो जानला मोनला बुंखायोहाय आंखौ नङा मा सानदों मा बियो फाफि गथ'आ आरो आंनि फैसाखौबो लाबावमारबायदां बियो बेनो लाखागोन बाजैयालाय मानो लानो आरो लक्ष्मणखौ मा बुंदों आंखौ मोजां मोना लक्ष्मणा आंखौ मोजां मोना जाबाय मोजां मोनगोन ना मानो मोना जानो आंल' थोरि ना मोनो सानसे थुनथुलिखौ बावलांगोन लक्ष्मणा आरो आंखौसो मोजां मोनगोन जाम्बि गथ' उरायना नोंगुमियालाय बे लक्ष्मणानो जाखागोन दा नुवाखै आंनि आइ बिखुनजो जागोना बेसे अनो आंखौ नोंसोर जेखि होना मानो अब्लाबो आं लक्ष्मणखौ मोजां मोननायखौ गारा बिराद मोजां मोनखायो आंनि नाजानायखौथ' आं गारखाया आं बेखौ जेसेनो हायो एसे आंनि खाथियाव लाबोनो नाजाबायानो थाखागोन गावहासो उरायनाया थिग नङा बेजोंबा बेजों नालाय बिब'खौबो जानला मोनला नंथारदोंलै बियो इसोर ओमफ्राय दाख्लै मानसि गाज्रिनिफ्राय बासिथारबाय बोरैबा आङो सोर मोनबा आंखौ जबरदस्ति बोरैबा थिखोनो नागिरलायबावदोंमोन फाफिफ्रा हिनजाव मोननो रोङिफ्रा मा होननांगोन गावनि न'आव बिब' बिनानाव गैयामोन आरो बोरैबा बासिनायखायसो नङाबाथ' पाब्लिक लामाखायसो जेनेबा मानसि थांलाय फैलाय एसे दंमोन ना ओंखायसो हायासै आंखौबा मा खालामगौमोन बिसोरो ना नोजोर लाखाबाय थानाय खोमा आंखौ बेखायनोथ' बिदि खालामदों आंथ' सिनायाबोमोन बिसोरखौ आरो महरखौबो खेबसेल' नुनाय ना पुलिस थानायावबो थांनो नङैनो जायासै बेयाव थांबाबो फैसा नांगोरलायगोन ना दा नै फैसायाबो खावजालायबाय आंहा थेवबो बारा बेफोरखौ सिरियास लायालासे थानो हाया माब्ला मा जायो सोर मिथिनो दे माबा मोनसे जासिगोन बियो आंखौ साइज नुदोंबो बुंलायदों जायख्लंनि खुगानिफ्राय बेफोरबायदि खोनानानै आं दिनै गावखौनो गाव अख्राङाव दं ना हायाव दं नंलायथारबाय मानो होनबा आंथ' नोंखौ जोबोद फसायखायोनो जायख्लं नोंसो मालाय आंहाथ' महरबो गैखाया नालाय जानो हागौ आंखौ फसायाखोमा थेवबाबो नोंनि खुगानिफ्राय दिनै बेबायदि गोदै राव खोनाना आं जोबोद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय थौदो ना जोंहानाव साहा लोंलांदो मोजां मोनगोन आङो आइयाबो जेबो होनखाया जोंनियाहा दिनै नांथ'ला नामा सनालि आं मालाबा फैफिनसै ना नाङा दे दिनै हाबलांथार नोङो मिथिबाय ना नों एसेबां बुंबायबालाय हाबलांसैलै साहा गोथाव लोंलांसै ओरैनोथ' आं साहा बारा लोङा थेवबो नोंनि फुदुंनायखौ आं दिनै लोंलांमारसैलै फैनो होनैनो जायाबो ना मालाबा समा बेनोथ' थौदो होमबालाय बे सनालियाबो ना आंलाय मानो फन हमासो नंदोंमोन माथो बिसानाव जायख्लं फैलायलायदों आयु दाख्लै जायख्लङा आंखौ माने 5,000खौ बिथारा लांदों आंनो मालायनाव दाहारसो बिदोंमोन दा बोरैबा आंखौ नुफ्लांबावबा आरो फैसासो दाबिबावगोन बे एसे साइड जाथ'ना थानांसिगोन आं नाथाय सनालि मोनाव फैलायलायदों मानो आंथ' दिनै जोबोद खुसि नों जोंहानाव साहा लोंलांगोन बा इसेबां मिनि रायलायलायदों सानैजों जेन कापोलसो अब्लाबो समायखाया हनै दख'ना गानलायदों माबाया सनालिया थेवबाबो साइजखौनो नुवाखै जायख्लङाथ' फसायखानाय नङालै बेखौ खम गोसो सिं सोरबा फसायबा हामगौ सानलायो खोमा सनालिया साइज गैयाबा इस गैया मानसियानो आं
आंजों हायालै महरावबो जेरावबो स्मार्ट आङो आरो साइसबो दङ बिराद सुन्दरिबो जायख्लंआबो दाबो फिदासो जाबावो आंखौ बास एसे रागा जोंनाल'सो दङ मानो होनबा आं बिखौ खिन्थाया मुवा खारदोंमोन ना खनसे जेबो कन्टेक्ट लाखियाखै नङाबा आंनि उनाव बेसे फाग्लामोन बियो ओमफ्राय जायख्लंआ बेखौनोथ' मानो लोगो हमदों दिनै नोंसा आइया जेबो होनमाराथ' सनालि देनालै जायख्लं मोजांसो मोनो दे अब्लालाय आइ जायख्लंआ माथो सनालिजोंसो जि क्लस रायलायग्रा जाबायलै ना बिसिनि गेजेरावसो माबा माबि जायख्लंआ कि सनालिखौ फसायबायो असाइस बासाइस नङा जानो हाया बांद्राय माइन्डखौ बाहायना दे नोङो उरायना थेवबो आङो जायख्लंजों नुजानो हाथ'नाय नङालै फैसाखौसो बिनानै लांबावगोन बियो ओं आन्दोआवनो थाथ'नसां उनाव सोंबाय थानोसै सनालिनाव मानो फैयामोन मानि थाखाय लोगो हमामोन र' आंखौसो खबर लानो फैखाथारदों नों बाराबा बेनो जाखाथारगोन बियो माथो गोथावलै आयु एफा गोथाव ओमफ्राय रागा जोंबासो साला बांसिन हाबा आंना दोनथ'नो हायालै आं जानायखौ दाउखौनो दिनै माथो हांनानै जाबाय आं माथो नांजानो ना निउ इयाराव जानोसो दोनदोंमोन दोननायालाय जेबो अरजालालै आइ थुनथुलि आयु हामा खालामखोसै नोंलाय ओंखाम संग्रायाव हारसिंनो ओमफ्राय मिन्थिगौ आइ थुनथुलि जोंहा मासे दाउलाया गिदिरसिना गोजाया गैलाहाय नुथाराखै आं दिनै आदारबो जानाय नुथाराखै आं बहा थांखो दहायनिफ्राय नागिरगासिनो आङो बेखौ नुनायबो नंलालै आयै गैला इयो हामा राव जाखोसै बेलाय मा गैला बेलाय एफा देरखानायनो आंहा जि जोथोन लायो आं हांना जाबायना गैला नै बेलाय बेदरा बेनो आं होनखो आइ थुनथुलि नों हांना जाबाय आं बेदर जानो लुगैदोंमोनलै बेबो लकेल दाउ इसे हा निउ इयारावसो आं फाननो दोनदोंमोन एफा गिदिर देरखानायनो हामा नाङै बेखौ जानांगौ दे बुथारनांगौ बायनानै लाबोमोन फैसा गैयालै आंनाव फैसा गैया न'नि दाउ थाना आं मानो बायनोलै आयै लस खालामबाय नों लुगैबानो दाउ बेदर जानो होनबानो जागोन नामा नोङो गासिबो लुगैनायखौलाय बोरै सुफुंबायनो हानोसै एसे गोसोफोरखौ हमथानांगौ बिदियावनोथ' खहा जायोहाय दोन नोंनि लेक्सारा गोदावरा नोंबो जादो बैयाव दं वाह आयै निउ इयारनि फिल फैलायदोंलै र' गान दामदों एसे जानानै ला मोनजाफेरि बायदि जानानै ला मादि गोसोखांब्रबबानो खालामो आं दसे गैयाबानो जाथाराहाय एसे फिसासिनखौ सिथारबाबो अरजालामोन देरखानाय दाम मोनगोनखौसो बुथारबावबाय बियो जादोलै आयै नोंबो जादो बरिया गोथाव बानायदों आं हांदों आजा थेख्लायाथ' गोथावानो सालाय एकदमबारे आखाइखौनो सोलास्लिबबाय थादों नोंसोरनालाय मोनजाबाय होनबाथाय आरो मा नांबावगौ दिनै जानायाव बेदर ना बिदिल'सो आं जानायाव बारा रायलायनो बाबायलै आयै नोंबो जादो आं जि उखैसोबाय आरो रागा जोंसोदोंमोन आङो दा बेदर जानाय एसे खमायबाय र' गोथावना बेदराबो जाया नोंसोरजों जेबो जाया उदाया खामानिफ्रावथ' मा खालामो गावबोसो गोथाव मोनखायो दा जानाया होथारगोन बे जों गैयाव एसे लाजिथ'लायलायो आयाबो आरो फैलायबाय नों लक्ष्मण आंलाय फैयालासे बहाथो थानो दे नों बादा होबाबो आयंआ बादा होबाबो फैबायानो थागोनब्रा आङो नोंसिनाव फैनायखौ मालाबाबो गाराथ' आं नों गाज्रि मोनबालाय मा जानो दिनै नों मानसियाना आसरित मारदे लक्ष्मण जि बोरैबा खालि नों मानसियानो एकदम अख्रा टाइपनि नोंलाय थुनथुलि नोंबोथ' एसे अख्रा टाइपनि ना दे बुं ओमफ्राय गोख्रैनो थाबनो आंनाव सम गैया थुनथुलि आइ लाभ इउ हो जाम्बा दा मोनगोनसो आंजों नै नोङो मा सैथो खोथाखौनो बुंदोंब्रा आं थुनथुलि नोंथ' सिगांनिफ्रायबो मोनथिखायोआनो ना आरे नोंनि थाखायनो बेसे दावराव दावसि जायो आंहा गन्डगलनो नों थेवबो आंखौ दाबो बावाखै नैबे गोसोआ बावनो हागोन जानो नोंखौ आं हायाना थुनथुलि नों आंनि गोसो गोरबोआवनो जायगा लाखाबाय नोंहाबोथ' दा लाइफआव रावबोआनो गैखालाना प्लिज आंनि अननायखौबो एक्सेप्ट खालामदो जानाय नङा बिदि नोंजों आंजों जेबो मिलाया बोरै जानांगौ जाखो दे हो थुनथुलिलै प्लिज नों बुजिबानो ना गासिबो जागोन दा अयनायलै नोंना लक्ष्मण अयनाय आंखौसो मोनबाय नोङो आंनि गोसो गोरबोआ नोंखौल'सो नागिरोबा नोंखौ मोनाबा सोरखौ मोननांगौ जाखो देनाय बास लक्ष्मण बांद्राय खुगा जाबाय नोंनिया नोंबोथ' दाउ खिथु जायै नोंनाबो खुगाया बांद्रायबायलै आइया अयनायलै नोंना लक्ष्मण थाब बिदि जानो हाया बुंखाबायना दे जों मोजां लोगोल' जानानै थागोन दे आं नोंखौ मोजां मोनो आइयाबो बिहामजो नागिरनो थिनबाय थाखादों माने बिहामजो आंनो गाव फसायनाय मोनखाबायानो थेवबो आं हाबा खालामनो गोसो गैयाना नों जुदि आंखौ एक्सेप्ट खालामो ना नोंखौनो आइनि बिहामजो खालामनो गोसो आङो नोमायानो आंखौ फसायखाया आरो आंखौ बिहामजोनो नोंनि बुंनाय बायदि जाजोब्बाथ' मा जागोन आरो दुनियानो बेलथायजोबगोनसो आंनि थाखाय
नों मा आंनि मेगनाव नुवा आरो आंनि अननायखौ थुनथुलि आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नोंनि सिगां हाबानि सिगांनिफ्रायनो नोंखौ मोजां मोनो आङो नाथाय नोंनि आइया आंखौ फसायाथ' लक्ष्मण ओमफ्राय नोंल' बुंना प्लिज नों आंखौ एसेबाबो फसायथारा आरो नोंखौ फसायनो नोंखौ आं गाज्रिबो मोनफेराखै जेब्लानिफ्राय आं नोंनि गोसोखौ मोनथिदोंना नाथाय मा खालामनो जोंनि गेजेराव एसेबांदि गोजौ हाजो दङ प्लिज ना थुनथुलि खेबसेल' बुं नों आंखौ मोजां मोनो ना मोना नों आंखौ गोसो थोगोन ना थोआ बेनिफ्रायथ' नोंनिफ्राय एन्सार मोनबाना पजिटिभआनो जा नेगेटिभआनो जा जुदि पजिटिभबाथ' आं रावनिबो खोथाबो लाखिया आरो नेगेटिभबा जेरैबायदि नों सानदों बेबायदिनो जागोन आरो आइया आंनि थाखाय जायखौ फसायो आं बेखौनो लासिगोन मा माथो खालामबावनो आरो ना थुनथुलि जुदि नोंनिफ्राय जेबो मोजां एन्सार मोनाबाथ' आं मा खालामबावनो नों मा बुङो थुनथुलि एसेबांबाबार नों न' बुंबायानो थाखाबाय थेवबो आं मानोबा सानोदि नोंनि गोसोआव आंनि थाखाय माबा नङा माबा मोनसे फिलिंस दंखायोदां नों बिदि मानो सानो दिनै आंखौ प्लिज नोङो बिदि सोंबाय दाथा आंनि गोसोआ बोरैबा मोनोना बुंनो थाङोब्ला नोंनि लाइफआबो जोबोद हारसिंखाना थुनथुलि दायो सानखौनो नायना बे गावनि लाइफआव बेसेबां हेपि मा नोंहा हेपि थानो मोन्थाय गैया नों हेपि थानो गोसो गैया नामा खुसिखौलाय थानो सोर गोसो गैया जानो लाइफआव बयबो खुसिखौ नागिरो नाथाय थासारिफ्रासो मिलाया बेखायनोथ' बुंदों आं नोंबोथ' देखायफिननो हायोना देखायनोल' मा नोंनि लाइफआव खुसि थानो देखायफिन नोङो